Good morning लोगोफोर नै ओमफ्राय जों दायो थांनो ओंखारबाय काजिरङा बेरायहैनो ओमफ्राय गुवाहाटियाव अखासो हागासिनो दङ नै दा 7:30 जाबाय गासिबो हाजो गारि सिङाव बिदामोन दङ फट' उदुनांगौ फिसा गारियावहाय दा उन्दै बथल लाखाबाय आरो दा गारियाव लोंनो गोजान जाथारदों गुवाहाटिनिफ्राय थांफेराखैना दिनैसो फार्स्ट टाइम थांदों बेबो बिदामोननि अफिस बन्द मोनसावलाजोबनाय उन्दैफोरनि स्कुल बन्द मोननायखायसो ओरैनो थांब्रबनो नागिरदों दा भिडिअखौ नायलांबाय थादो अखासो हादों नै जोंहा बेरायनो थांनो ओंखारनाया अखा suara sih sepeda. Breakfast kalau bisa ada breakfast. गाड़ी गाखोनो बाथारबाय नै आयै सानसे गाखोथारबाय सना दाबो मोनाखै सानसे गाखोथारबाय आव आव हामा हामा आव सानसे हरनानै दोनदों लादो Kamera kayam. Dihirbil tangan ya. Dihirbil tanggal kerana. Rock falling zone. Di vlogger sa ko wash na ra bejing ni. Ari ko pa sa lang do. Ano ba ba sa lang na? Nei. Elephant viewpoint. ये ऐसे सेल्फी पॉइंट है ये
बयबो गारि लाखिनो नायजोबखायोना दासो मोनफैदों आयौ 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 सिनस्रि साजोब्बाय बायह्राथिं नायबा फिसा नुयो सिंथिं जा मोजां जायगाया बा मोजांथ' ना आयं बिथिंबा दैसानि मोजां मोजांथारहाय दरफ्रा साइजफ्रा औवानि जोब नै साथाया आं खेवनो रोङा बे साथाखौ मारैथाय washroom deh kayak bidang moza aja nggak mari balik moza oh kanda kursi apa sih size nih wah nih hebnya ओंखाम जाखांबाय बाराव थांनोसै बिमाना अन्थाव गारियाव दुस्थ' खालामोना दाना बेरायनांगौसो आराम गोदो उन्दुबाय ओंखाम जाखांनानै दा रेजर्टनिफ्राय थांनो ओंखारबाय जों बेरायनो जिप गारि दिनैसो फार्स्ट टाइम गाखोगोन बेनोखाना गारिया बाजै जोंना बेनोखा अखायानो जि जारला खालामबायलै जोंखौ अखायानो बिराद जारला खालामबाय नै जोंखौ दायो थांबाय थानोसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय माबायदि दा देखायनो नाजागोन आरोना जेसेबां हायो एसेबांनो बिबान होनै नायदो दिनै सेंग्रायदोबा नायनांगौ बिबानना जाग्राया नै गारि सायावसो टेक्सि सायाव ना मा होनो टेक्सि मा होनोमोनलाय साफारि सायाव आयौ दिनैसो साफारि गाखोनो मोनदोंहाय अखायानो जारला खालामबाय नै प्लास्टिक खुंलायलायनायसो जोंना साबसिनथ' आरो गारिया साबसिनखौ मोनदों जोंहा थांसुनो गाखोबाय थारना बाबानो खुला आराम बारनांसिनो फोराव आबिबा जा मोजां खालै दे बारनाङो आराम मानास नङाना थायो आङो काजिरङा हाबबाय नै दा एबार गेटआव मबाइलानो डिस्टार्ब जानोसैलै अखानि थाखायनो भिडिअ लानो
Aku anggur di sini udah nanya. KAZIRANGA bidiसो. Dia saya pulang. Paling bang. Đó thấy cái này phút là nó giống như thật. Saya hati aku mat. Mana? Aku sini lagi yo. Pani ko jeng. Mana selalu nama apa ya? Dalam. Terus देखा क्या? मैंने मच्छी देखा, मच्छी. Ular putung nama. গাড়ী পাতিটো ভাল গাড়ী পাতিটো আৰু কিনিলেও ভাল প্ৰথমতে মই বোলো গাড়ীখন থাকে না Kenapa kasih mesti bahasa Indonesia? Gue sudah doi. Aku harus gitu. Ini singo mana? beli mana? Machli. Machli jalki ran. Rhino. Kemarin di sana ada rumah. Iri aku pesan mama. Gimana kasih dijaga? Masih ada ini. Aram, kasih ada bisa ada ini saya agak dari subuhnya. Học ya, bismillah.
Gila aja. Monthamon may dong penggalang. Jenang buat. Geser-geser berbantu lah. Geser-geser berbantu. Banyak harap. Fair lah kalau main ngomong lagi ribut-ribut tu. Kita pun pusing kan ni. Forest kim nama? Kita lawan beringin anak dia. Tidak baca sip ini. Dah sebenarnya aku perempuan ni. Pernah beli aja bayi kan pacar negara kan ni. Di besar lah bayi negara kan ni. Nama hari begina sorol parazingnya. Ke. Berada di luar situ sebagai ni. Salah, aku harus karena juga.